नोंसोरो रुस भिडिअ नायनानै इन्ट्रेस्ट मोनोबा डिसक्रिप्शनाव आं लिंकखौ होनानै दोनगोन नोंसोर बे लिंकआव थांनानै एसे नायनानै सापर्ट खालामबानो जाबाय आरो ना खुलुमबाय लोगोफोर आं नोंसोरनिसिम फंनैसो खोथा शेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय अननानै एसे नाय आं माने मोनसे रिक्वेस्ट आरोखि जोंनि बे आलु बर' इउटुब चेनेलाव नायगिरि लोगोफोरनिसिम मोनसे रिक्वेस्ट आं माने रस भिडिअ बानायदों आरो ना नोंथांमोना जुदि रस भिडिअ नायनानै इन्ट्रेस्ट मोनोब्ला आं माने डिसक्रिप्शनाव लिंक होना दोनगोन आरो ना थांनानै डिसक्रिप्शनाव क्लिक खालामना नायहैबानो जाबाय अननानै माने सापर्ट होदो आरोखि ना जोंनि बे आलु बर' इउटुब चेनेल नायगिरि लोगोफोरनिसिम मोनसे रिक्वेस्ट आं माने रस भिडिअ बानायदों एकदम धामाका धामाका आं माने लाबोनो नाजागोन आरो ना नोंसोरो माने थांनानै एसे सापर्ट खालामलायदो लिंकआव होना दोनगोन आङो माने अननानै सापर्ट खालामलायदो आरो ना कमेन्टआव बुंहर बोरै मोनदों आरो एकदमबारे रस भिडिअ धामाका धामाका एकदम लाबोबाय थानो आं नाजागोन आरो ना नोंसोरो एसे सापर्ट खालामदो आरो साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होब्लानो जाबाय अननानै प्लिज आंनि बे जोंनि बे आलु बर' इउटुब चेनेल नायगिरि लोगोफोरनिसिम मोनसे रिक्वेस्ट खालामहरो अननानै माने सापर्ट होदो आरोखि